आं दिनै बिथां सहायसुलि ब्रह्म आब'नि दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ आवरायनायाव आंहा गोरोन्थि जालांनोबो हागौ। बेनि थाखायनो आं नोंथांमोननि सेराव खर' गंग्लायै निमाहा बिनाय थाबाय। खन्थाइनि मुं बै लामाजों आं फैदोंमोन। लिरगिरि सहायसुलि ब्रह्म। बै सानखालि आं थाबायदोंमोन बै लामाजों, जाय लामाया आंनो मिनि मिनि गावनि मोदोमफ्रुनाय बिलाइदोंमोन, आरो जाय लामायाव दंमोन समायना मोनस्नि जायगानि गेलेनाय। बै सानखालि आं फैदोंमोन बै लामाजों, जाय लामानि आफाखिफोरा आंजों फैफानानै आंनि सिथ्लायाव लाबोदोंमोन सहायनाय आरो अनसायनायनि गाब गोनां रेगा आरो देरहासार मिजिंनि साजायनाय दरबार। बै सानखालि बै लामाजों आं फैदोंमोन, जाय लामानि सहायसुला अन्थाइ थुख्राफोरा गासै लिरथायखौ रुजुननानै हान्थियारिफोरनो हान्थिनो खाबु होदोंमोन, आरो गेवलांनो हमनाय फाइलिफोरा अन्थाइजों गेलेना खुसि मोनदोंमोन। सम आरो मुलुगा खारथायसुला, मिजिंसुला जिउआबो गुस्लायसुला। गोनोखो मुगाजों बादायलायनो नायगोमो सिगोमो आन्दायनायावनो बावलांबाय सानसे बै दोंसे लामा, जाय लामाजों बेसेदि आंगो आंगो गेलेदोंमोन। बैसोनि फागुन बारजों फोर बोदला जादों दिनै जिउमिननि सानरेब लिरनानै दोननाय फान्जामुथि। गोरबोनि दिदोमथि गैयै मेगनाव फोनहाय साफिदों फान्जामुथिनि अक्ट'फोरा, जाय अक्ट'फोराव गोरबोनि लाख'हायै मिजिं आरो जुजिनायनि देरहासार फिरफिला आरो आर'नाइजों बरायनाय। गोजोन्थों। आवरायगिरि मुस्रि बाबुल बर'। नोंथाङा जुदि दासिम आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम, लोगोसेनो बेल आइकनावबो थुनानै हो। बेफोरबायदिनो आंनि गोदान गोदान भिडिअनि नटिफिकेसनखौ गिबिसिनै मोननो थाखाय। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, भिडिअनि सिङाव थांनानै कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। भिडिअखौ नायनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय।